नोंसिनिथिंबाथ' पुरा दुब्लिया दा भर्ति मोसौनो जागा गैला नोंसिनिथिं जोंनिया टेनसन गैया खारख'नो हायो नारा थिलि गोजा गाबोन गैया नानोबो जागा गैया आरो मानि जागा गैया खिनो जागा गैया नामा खिनोबो जागा गैया खिनाया लेट्रिनाव खियो टेनसन गैला आजिखालि मदिया मालाय सोब न' माबा होदो लेट्रिन होदो टेनसन गैया लामा खिनाया गैला जोंनिथिं माने बे टाइमावहाय बारा माबा माइ गाया आरोना बे बर' माइ साहाबारियाव खिग्राफ्रा मादि मोखोना बिलाइ दा इसे होथेबाबो माने आंखौ नुवाखै ना जायो बेनिफ्रायहाय नुग्राफोरा नुनानै थायो नुग्राफोरा नुयोरा खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो होनना बुंनाया है बिथिबाय लामाया इथिंगालिसो बेनिफ्राय नङालै बे बिलाइ गांसेया मोदोम गंसेखौलाय मादि होथेगोनलाय बिलाइ गांसेया फिसा बिलाइ गांसेया मोदोम गंसे होथेनो हाया नङालै आंखौ बे निजेनि मेगना बेयाव होथेबायना बे होथेनो हालाब्रा बिदि जायोरा आगोलाव बिदिमोनरा मुदै समाव जोंबो आंबो बिदिमोनरा मुदै समाव खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो मुदै समावहाय एकदमरे बारसिं खियोमोन न'आ नुवा आंखौ नुवाखै जां नामा बेरालै नोंना मोसौ नायनो फैदों दुब्लियावहाय मोसौ दै दौनो पुरा सान्दुं गोसा देग्लाय थाब गरम जागोन एकदमरे दानिफ्रायनो बिराद गरम आसरित नोंथांमोननिथिं मादि कमेन्ट खालामना खोन्थाहर बिफां लाइफां गैयाबा नोंबो बिफां दानफायबा आंबो दानफायबा हामथारगोन दा हिनजावाबो फैसा होनासो बिफां गायहोदो नहाय फांसे बिफांनि दामा 10,000 जाद्रा गायनाय समावनो बिदिबाना दा माने सरकारा जे 10,000 होगोन होनना बुंदो दा बर्तमान अमृत बिक्ष आन्दोलननि माने फैसा मोनगोननि कारनावहाय फर्मावहाय फट' होनांगौ पुरा हिट सोलिगासिनो दं आरोना बुथफोरा खिन्थु हस्सा अरिजिनेलि सोर साबेसे बेसेबां बिफां गायो बेसो जागोन दा बाथ्राया नङा होमबा लोगोफोर दा सरकारनोथ' फट' माने खेबनानै आं बिफां गायदों होननानै हरबायानो दा खिन्थु मा होनगोन बेखौहाय दा बे बिफाङा थादोंना थायाखै जिरायना दङना गैया थांना दङना गैया नङा होमबा आरो बिफाङा थांनानै थामारदोंब्ला सारा आसामनि गुटनि माने मेम्बारफ्रा गायदो बिफांखौ थ' सारा आसामनि गुटनि मेम्बारफोरा बिफां गायनायावहाय बहुद माने आबहावाया सोलायगोन आरोना बिदिबा दा बेथ' बहुदानो माने फल्स मारिदो माने सोरबा थालाय बिफां दालाइखौबो थुनानै गायना होदो बा सोरबाया बेबायदि आरोना दा बेखौ माने मा खालामगोन सरकारासो मिथिसिगौ आरोना माबायदि मा स्टेप लादों खिन्थु मोजाङै गायमारदोंबाथ' मोजाङानो जागोन दा बेबायदि आरोना जुदि गायनाया थैदोंब्लाबो आरो गायफिनबा आरो मोजां जागोन ना होमबा जेनेबा नों गायनाया थैबायबा आरो मोनसे गायफिनलाय मोनेबा जोंनि आबहावायाबो संरैखा जागोन अमृत बिक्ष आन्दोलन जोंनि आसामनि मोनसे स्किम सरकारा माबा लन्च दा बेनि गेजेरजों माने गुटनि आइजोफोरनो 10,000 फैसा होगोन होननानै घोषणा खालामदों दा नङा होमबा मोननाय मोनैया उननि खोथा दा बर्थमान सोलिबाय थादों नङा होमबा फट' माबानायनि फर्मआवहाय बुथुमनांगौ फर्मजों लोगोसे थ' बेबायदि आरोना जोङो दिनैहाय बोराय बुरै सानैजों मोसौ नायनो फैदों दुब्लियावहाय दै मोसौ मोनफैबाय दा दै दौहैसिगोन बेगायावहाय दै दौआबा मादि जागोनलाय मेंग्लायबाय जना मेंग्लायबाय हादों गोसोआव साथा लाबोनो हायो नोंनि गुद गैया नों बिफां गायाखै बिदिबा गुद गैया उलथ' गायनो हायो दा गायाखै उनाव गायसिगोन बिदिबा माख्लैबा फिथाइ गासै थ' नोंथांमोना 10K खालामना होथार
बिथांजोआबो गाहाम मोनगोन सिं सिं बुंनोसो हायाखै बिथांजोआ बेलाय मिनिबाय माने मबाइलाव बा केमेरायाव नुजाना बुंनो हायाना मोसौ नायनो फैनाया नेंना जनासो थाफैबाय ओइ जे आमरा जोंहानि मोसौआ बे मासे बै मासे आरो बेनिफ्राय बै मासे बैयो बे मासे आरो बे मासे बे माब्रै मोसौ फिसा मासे दं फिसादो 5टा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोङो मोसौखौ दायो दै दौहैनोसै बैखिनाव बेगा दङ बेगायावहाय लांनानैहाय दै दौहैसिगोन बेनिफ्राय आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना ला आं माने 2024 मायथाइयाव 10K खालामनायनि मोनसे टारगेट लादो बेनिखायनो बयबो आंखौ सापर्ट खालाम नैबे बिथांखौहाय सापर्ट खालामबानो जाबाय आरोना एकदमबारे जाबा दाजा भिडिअ लाबोबाय थायो बिथाङा 2019 निफ्रायनो इउटुबजों रिलेटेड खिन्थु एक्टिभ थानो हायैनि थाखाय दिनै बेबायदि हालोद जानो गोनां जादों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायना बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो चेनेलाव नोंथाङा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दिनैनि थाखाय बेखिनियानो जय बर' हारिनि बाय